खुलुमबाय सोनाफोरानो मोनसे गोदान ब्लग साउन्ड फिन खेबसेबाव बावबाय सबाय माजियाव फबायनाय महर लासिनाबाय दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फोजोबबाय सानाम जाबाय हानामनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो साथाम सुबुङा ओंखारलायबाय आरोना बजिबिथानि खानाया मादि खानायलायनो माबाया खाफाला मादि जोंख्लाबलायदों मिन्थावफ्रावनो माने फिसालायाथ' स्कुलाव थांबाय ओमफ्राय बिमा फिसा साथामजों आरोना हाबाफारियानो जोबनो थाहाय सोनाफोर ओंखारनो बाबा माने एक्सुवेलि मा साननैयाथ' फुरा गेटखौनो दांखायाखै आरोना आङो बेनिफ्रायहाय नै जोंनि उफाय गैया सानफ्रामबो बहा गेटनि सिङाव थाबाय थानानै मोनजानो मानसियालाय दोननायलाय माहिदि बिदिब्ला आं दिनै साउन्ड मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय गारिया बेबायदि स्पिड ब्रेकार बा गोदोलायो आरोना हेभि माल नालाय आंबो जोंनो फाससो नामाथाय नानै खारनाङा खालि आरोना बै खालि जेखौ नांगौ बेखौ लानानै फैगोन आरो माथो आखाइ हमदो आखाइ हम बिमाजों बिसालाव सोनाफोर बिसालाव हाबग्रोदों आरोना हाबग्रोनोसै माने फैदो फै हा मेथाइ जेबो खामानियानो सुरु खालामाखै मेथाइ लायागौ मानि हाबनाय नङा ओइ नानि दागो नांग्राखौ दाबो नाङा सिङाव थांसै मा सिङाव दे 10:30 एसे बारबाय आरोना जों फैखाबायानो दुगैस्रां लोबस्रांनो इसानो दुगैयाखैहाय आंल' बारा लानाङा नानि आं गस्लाफोर दागो नांजोबगोन बोरैबाथार लानांगौफोरखौ लाबाय बारा हेभि बाजार खालामनो फैखायाखै फिसालानो सिल' दं नामा एसे नायस्रोनोसो फैदोंमोन मोनाखिसै आं गैया खोमा आंना माबासो गोरलै बुस्थुसो ओरैनो लादों नै सिल'रा नैबे गिदिरमोनहाय आयौ 300 थाखाथार फाग्ला 100सोनि बैखौसो नायदोंमोन आङो ओंखायनो आं बासिनानै लाग्रोबाय बारा देखायबाय थायाखिसै ओमफ्राय ओरै फिसालानो दुगैनो गानग्रा टावेल लाबाय फिफा न'आव लांनांगौमोन गाफुरा थाब मैला जाथारो नायलाय दोलाय गांनैसो एसे रोजा गानो मोजां जानायखौ नानै इदिखौ लानो हाग्रा गानालै फिसालानो दा सार्टखौनो गाना दाख्लै गांसे लांनानै हैनाय दङ गाना बेफोरबायदिखौ गानजानो लुगैयो आङो दा गरमाव थान्दानो गानगोन बिखौ खालि स्पर्टिं लानोबा लादो गोदानबो गैला गथ'आबो हालासो बे गाननायखौ नों गानग्लिनाय इयो समायनाय नङा बिदिया आंथ' जाला मालासो फसायो दा रायजागोनसो आं एसे सोंफ्लाहैनां फिफा बिदिया मोजां नङा कालारा समायना नङा नामा लानांगोन बे गथ'ना गैला आरो दा गाव गैयियाव फैदोंबाबो दायनिगिरिसो जाबावगोन नोंखौनो थांनानै फैदों होनगोन आं फैयाखै होननांगोन जोंबो फैदों बाराय मुस्किलसो बे गथ'जोंबो लानोसै नामा गानगोन मानो गाना गानो स्पर्टिंखौ गानो नोंनो नङा आदानोसो नोंहाथ' भगबान हरदो आंखाला फट' साफाय हरगोन बेखौ नाङा नै बे फुथुलाखौल' हर बख'नानै बेखौबो हरदो फुथुलाखौ बख'नानै हरदो दे फट' खेबनानै हरफिनगोन लाबो मेथाइखौ नोङा मेथाइ नोंना बाहेरायाव लानायसो ओंखारनाया निजा ओंखारनांगौ होननाय जादों आरोना गाखोनोबाल' बोलो नाङियाव गाखोबोनांगौ आइदै बारा नङा सुनाफोर नै मनाखौ नुबानो सिनायखायो मा राव जाखो बेलाय मा राव जाखो बाय गाखोनो लुबैलायो नोंस्रा बिदि ओमफ्राय बे खिनि बायनायखौ दान्दा गोलावजों दावहोबावलायो आंखौ आयु बेल' जाबाय जालायबावो एसे लाजाबावोमोन ना होनलायो आरोना जेन आंनि मालल'आबा आंना एकदम अन्दरनि गोरलै मालल' फिसालानि गांसे फिसाजोनि गांसे ओमफ्राय गावनो गांसे मा होनो बेखौ प्लाज' फसायनानै होबाय नालाय लाबाय फैदो हाबाब गावनिखौ गावनि आखायावनो लाथाबथारगोन आरो नायलाय दोनबावासो मनायाव खम समस्या बेफोरजोंबो लोगोजों एटिएमावबो हाबदोंमोन आरोना एल'नो नङा माने माना एटिएम गोदान फैदों मालाय ओमफ्राय पिन नाम्बार बानायदों ओमफ्राय आङो सानदोंमोन पिन नाम्बारावबो एसे खस्थ' जागोन नामा गामाखालि मालाबा थाबथा बिराद जायोना गोदान पिन मोनसे बुनानै आरो पिन चेन्ज खालामलायनाय जायोमोन ना दाना बिदि नङा माथो डाइरेक्ट इजिलि एकाउन्ट नाम्बार बुबाय ओमफ्राय मबाइल नाम्बारबो नांबावलासो मबाइल नाम्बार थाहैखाबाय नालाय
ओमफ्राय OTP फैबाय होबाय गोदान फिन थुनफिनबाय जाबायबो आरोना एकदम इजि प्रसेस आवगोलावसो एसे दिगदारमोन आरोना मोजां मोनदों आं जाबाय थुथ है हाहाकारफोर भिडिअ लानायावबो दावराव खालामबाय थायो आंखौ बिराद इजि सनाफोर फिन बानायनाय जा मोजां मोनदां ओमफ्राय आंना एयारटेलावहाय खामोखा फैसा सोनांबाय आरोना एकदमबारे लस थांबाय आरो 300 थाखा ओरैनो एयारटेलाव फैसा सोआखैमोन आङो नाथाय बेयावसो OTP नांगौ नालाय माथो होनबावनो सोनांबाय थांबाय सिउ फैफिनबायबो आरोना ओमफ्राय जाय खामानिनि थाखाय ओंखारदोंमोन बेफोर खामानिया जाबाय मोनसेल' खामानि आद्रा थाबोबाय आंनिमोन आरोना उनाव मावनोसै बेखौहाय मालाय फिसा फिसा सानैजों गेलेसिगोन आरो एसे ट्रेन बानायनानै ओमफ्राय ओंखाम संनांखाय समाया मालाबा 12था फटाफट दालि ओंख्रि संसै आङो ओमफ्राय गरसि दं आलु दं बेफोरखौनो भाजा एवलाबायनोसै आरोना ना मा बुङो नोंथां गरसिखौ जाबावो मालाय बेयाथ' दालि लेबुल' जागोन होनगासिनो दं आरोना दालि लेबुल' जागोन आंहा दालि लेबुल' जागोन होनगासिनो मैयाबो नाथा जाबाय नालाय ओंखायनो सम दालि लेबु होनो आरोना बियो आं मिथिला आंहाथ' मेजेमाबो दंबावोसो माला जानो थिनानै दोनबावनो दा रागा जोंबा आंहा होनोसै आरोना डाइरेक्ट ओरै ओंखाम दालि जानखानानै लाबाय आङो हे भगबान थोसिगोन आरो आङो ओमफ्राय आंबो गथ'फोरखौ मा रायनो र' खेवनोसै आंबो गोदान बुस्थु मादै एकदम सुनानै लामखानो लुबैयो आरोना ओमफ्राय गाननोबो लुबैयो लाबहत पस्टारफोरखौ बोखाखानानै एकफाजोंनो दैयावसो सोमस्रोहैजोबसां टावेलखौ मोजां मोनदां 99 रुपिसनि आदानि दे इयो मा गाननायाव दुगैग्रासो आदाना गाज्रि जाबायनो आं जाया फिफा फसायनायसो मालाय फिफा फसायनाय नैबे सोरनि बियो वाव बिउटिफुल लेडि ओमफ्राय नै बिमाना डाबल एक्सेल खुनु खोथा गैया फिफानो खेवनो हैदोब्रा भगबान ओमफ्राय ओरै मोननै सुप लानानै फैदों टमेट' सुप आरो मोनसेया मा सुप कर्न फेस गैला बेनो फिसाजोनि गेन्जि बाखि आंनि नैबे फिसालानि गस्ला आरोना कालारानो गैया बेयो 209 थाखा टिउसन थांबा गाननो गांनै जाबाय बेना खनसे बिदा खेर'न साइकेल गाखोनानै नैबे हायख्लानाय गांसे गोदानानो नोंथांमोननिखाय खाबायदों आङो ओरैनो थाबाय बियो आयै 5 थाखानि गस्लामोन गाबनो ओंखारलायनाय ओमफ्राय गांसेयाबो गोजाया दाम खमनिमोन बेबो दाख्लै बबाव बेरा गेलेखाय क'क्राझारावनो ओरै जिरायनानै थालायबाय भगबान नुवाबा खोनायाबा अजा हानानै लांनोसो सानगौमोन फिसालानि गस्ला जिनाय डिजाइन आरोना ओमफ्राय बेफोरो आंनि आरोना सुनसां पस्टार बोखानो नै इदि आरोना सनाफोर नै नायनोबा नै अयनाय इदिसो बबेयाव गाखोखो बबेयाव माखो नै हायलाबनानै लाबोबाय जारलाहाय बेफोर गथ'जोंबो हो फिफा सोरबाफोर मिन्थियाबा अजा हानानै लांदों मादोंसो होनलाबायसिगौमोन फिसालानि गस्ला जिनाय डिजाइनाहाय बावनानैसो दङथ' आरो मा होनो नामबो मोनथिबावासो ओमफ्राय मैया लाबोनाया बेखौ भाजि एवजानोसै अमा मेजेमजों मोजां जामारगौमोनथ' गांलाबनो थै गोखाना मा बुस्थु बेबा लाबोनानै नोङो जाफेरामोन हा गोखा जानांगौ अमाजों गोखा जायो नों जाफेरबाय बेखौ हाबाब राय मैगं आरोफ्रा बेयो राय गोथाङैसो जाबोदोंमोन गैसुगै बर'आव राय होनो बर'आव राय होननाय नङा बर'आव अननायसो होनगोन रायनाय होना अननाय मैगं भाजा एवनोसै बिदि हानानै ओंखाम मोननाय लोगो ओमफ्राय नै होखावबायबो आङो खुनु खोथा गैया आरोना बे बिलाइखौ आं एसे सन्देह जादों माबायदि आं ओंखायनो होनो बादां जाबावदोंसो दुइस' मोनदों गोथाङै जानानै 200 मोनबाय नोङो थाव होलाय आरोना ओरैनो र' दा होगोन होनबा दोनथ'नायाव हर आं जागोन दे फिसालायाथ' जानाय नंखाया आं नैबेखौ होनो सानबायमोन नैबे होजानाय नङा आयु टमेट'बो आरो मैद्रुबो मोजां मारै जाखोहाय आंलाय जाबाबो आंलाय रोङा बबे थिथियाव उजिनाय आंलाय सुक्ल पक्क बबे थिथियाव उजिनाय जाबाबो आंलाय रोङा जानोसै आं मोनबायानो ओमफ्राय आङो सामब्रामखौ दासो हरदों आरोना ओमफ्राय सामब्राम बानलु थाइसे ओमफ्राय लोगोसेनो मा गोसोखांखो नै बेखौ एसे लुनानै दोनबाय आं मेजेम मोनखादों आजां टमेट' बाहाना होनोसै बिथांनि मैद्रु रेडि खालामनायखौ बाहाना होनोसै आं मिथिबाय रेडि खालामनानै दोनखाबाय आं ओमफ्राय बांसिनबाबो नैबेखौ होनोसै आरोना बुजिना मोनलां मा जागोन बियो
ओइ नानि हाबाब गेलेनाया मारै बिफानि दखान थांना फैनायखौ थागथि नुखो जोंहाबो बिशालनिफ्राय थाव लानानै फैनो होननाया आं बिशालनि बै बेसरनि थावखौ बारा गाज्रि मोना आरोना बावबोबायसो गोजौआव गाखोहैयासै नालाय लायब्रबनांबाय बिफा सफैनायजों मानसिया ओंखारनायजों गावनि आदार गैया सेस दान्दिसे उनाव स्राय मोनबायहाय आंना नै गाबगु खुगुनो समस्या दालि ओमफ्राय ओरै इखौ फोमोनसै बास खान्दा सिननानै फैखा खोनादों जि थाब लावो खानायानो मालाय बेनासो स्र' स्र' बिमानासो बिदि जानांगौमोन ना बिफा हो होमबासो आहा बानायजानो गबायमोन होलायलायनो आङो बेखौ एकदम जिर' खाराव हानानै फैदे बाबा दे नङाबा आंसो हागोन नोङो बिदि खेरायबाय थायोना नोङो गस्ला सिनायखौनो गानलां मिन्थिया थारमाने ओंखाम जाखांबाय स्कुलनिफ्राय फैनानैहाय ओमफ्राय आं गस्ला सुना आखायाव लादों आरे नानि नोंबो थांफाबा नोंखौबो खानायखौ सिननानै हरगोनथ' थांफानो दावराव जादों फिउ गालांबाय ओमफ्राय समस्या थ' आंहा थोरसि सुनानै लाग्रोसै बिराद खानायानो लावब्रुनानै दंथारो नोंखौ दा लांबा खानाय सिनग्रा आंखाला सिनख्लानानै हरगोन होनदों आंथ' थाख्ला खालामगोन मा फैगोन दा फैगोन बिदिनो खोन्दो रोनावबाय थासिगोन बिफानि फिसाया सिथा हामा दसे नायफाद आंबो ब्लगखौ दोनथ'नोसै आरोना दिनै आंना दिना बिदिनो थांलायबाय थ' माथो होनबावनो मा जालांखो मा बालांखो बेखौनो एसे शेयार खालामबाय नोंथाङा मोजाङै जानाय लोंनायखौबो लाबाय थानाया नै बिदिनो दावराव दावसि आंना थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगजों फराय जालांबाय आयौ सिबथिबाय गोसो गोरबो साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच एसे बुरखायनांसिगोन जानाय नंला थोरसि लथा सुनायखौ राव दोनथ'नानै आरोना